बे समाव मोनसे मिन्थिनो गोनां खौरां लानानै फैदों। बुहुमावनो बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा जानो थांगासिनो मुस्लिम धोरोमा। जों मिन्थिगौ दि बुहुमाव बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाया ख्रिस्टान धोरोम। नाथायब्ला फैबाय थानाय समाव ख्रिस्टान धोरोमखौ गालांनानै मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा बुहुमावनो बांसिन जानो थांगासिनो। आरो बे बाथ्राखौ रोखा खालामनाय जादों मोनसे रिसार्च सेन्टारनिफ्राय। बिथांमोननि नायबिजिरनायाव मोननाय बादिब्ला फैबाय थानाय 2075 मायथाइयाव मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरानो बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा जाहैगोन। आरो बे समाव बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनसे खौरां लानानै फैदों। मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा बुहुमावनो बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा जानो थांगासिनो। मोनसे रिसार्च सेन्टारा बेनि सायाव नायबिजिरनानै बे बाथ्राखौ रोखा खालामदों। ख्रिस्टान धोरोमखौ नागारनानै मुस्लिम धोरोमानो बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय धोरोम जाहैगोन। एसियायावल' नङा, इउरपआवबो जानो थांगासिनो मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा। आरो बेबायदिनो फैबाय थानाय 2075 मायथाइयाव इस्लाम एबा मुस्लिम धोरोमानो बुहुमनि देरसिन सुबुं अनजिमा थानाय धोरोम जाहैगोन। फैगौ 2075 मायथाइयाव इउरपनि गासै मोन 13सो हादरफोराव सानथ्र'हायै मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा जाहैगोन। आरो बे बाथ्राखौ आमेरिकानि PEW रिसार्च सेन्टारनिफ्राय नायबिजिरना रोखा खालामदों। मिथिनाय बादिब्ला दासान्दि बुहुमाव ख्रिस्टान धोरोमनिफ्राय सुबुङा 2.2 बिलियन आरो बेनि उन फैबाय थानाय मुस्लिम धोरोमफोरनि बिबाङाबो जाबाय 1.97 बिलियन। आरो बेखौ लानानै नायबिजिरनाय PEW रिसार्च सेन्टारा रोखा खालामनानै होदों दि फैबाय थानाय 2075 मायथाइसिमाव सारा बुहुमावनो मुस्लिम धोरोमा साग्लोबगोन। थामहिनबा मुस्लिम धोरोमारि सुबुंफोरनि बिबाङानो बयनिख्रुइबो बांसिन जागोन।